खामानि मावगासिनो दङ माखासे स्कुलनि खामानिफोर लेपटपाव मावगासिनो दङ बोराया ओमफ्राय आङो खाथियाव जनानै बेजों आंजों दं आरोना लोगोफोर नै उन्दुगासिनो दं आंना फिसालाया। हेल' गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो न'आव दंफैयो ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन न'आव फैनो मोनिया मास मोननैयानो जाबाय खोमा दुर्गा फुजायाव फैनायानो। ओमफ्राय आङो दिनैहाय माने बिराद फैनो लुबैथारनानै फैबाय आरोना। आंखौ बोराया माने न'आव दोननानै थांबाय दिकेजुलि थांदों माबा दिकेजुलिनिफ्राय फैनानै आंखौ लांफिनगोन आरोना न'आव। ओमफ्राय आं दसेबाबो फैबाय आरोना। ओमफ्राय बेबि मोनखांना 20 डेजनि उनावनो आं न'आव फैबाय आरोना फैनो लुबैथारनानै। ओमफ्राय आं दायो ओंखाम ओरि संना दोननोसै ओंखाम ओरि जानानै बोराया फैबोला ओमफ्राय न'आव थांफिनसै आरोना जों बेलासे। ओमफ्राय दायो जोङो दसासोआव फैदों आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना आंनि भिडिअखौ जायफोर बिथांमोना मोजां मोनो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं दिनैहाय मा खालामो न'आव फैनानै आं बेखौनो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दाउआ लेथ्रा खालामजोब्बाय नै बिगुरखौ गयबो बेयावनो थाजोब्बाय आङो नैबे बेगखौ मामानि माबा माबि ड्रेस लाबोदां बेयाव दोनहैनोसै। गुडलाय गुडजाय उठिब পাৰিব নাই ঐ ইমান ওখ बेयावनो थाथ'थोसै न'आनो ओंखाराखै बिथिंबो जेव जेव जाना दंजोबो नै लोगोफोर। मागोनि लांफाबाय माइखौ माइबो लामगासिनो दं नै। माइब्रा लामबायना लामाखै? मागोनि माइबो लामखाबाय मालाय नै। बिबारा जि मोजां बारदों। जाहानिया माहाय बोरैबा पिंक कालार बायदि गलाब कालार बायदिहाय बे गोजा गोजा बेगरखौ लांनांगोन र' गारना हैनो। मामा जि उन्दुखादों मामा साना सिखारदो साना मामा ओइ मामा बार हाबगोन नै इखि। माइनावखौ मा जागोन आये आब' माइनावखौ मा जागोन आब' माबा टुकलुकसा आमा आदै गारिफोरखौ इसरा हरां नोंसो गान बादोंमोन मा मेथाइ बिलाय गोलाव गोलावनो सा लोंथ'वाखै आं गाइखेर सा मेथाइ आन्था जाग्रोनोसै नै लोगोफोर। खुगाया हं हं जाजोब्बाय। सुना जानो खाथि लोगोखौ माबाबा जानायखाय आं हारसिं गेलेनो हानाय आरो लोगोखौबो माबा माबि जगार खालामनानै दोनदों आरो माने नों खुमानाय लोगो सब जाग्राजोबदो दोननानै आखाइ सुनानै ओइ लाफाबो दोङो माथो लाफाया हनै लाफा फोसोदो गोरलै गोरलै फिसा फिसा लाफा गारलाबायना दोनदां दुन्दियाबो फिसा फिसा दङ नै।
नाम दिनबायथ' आरो मदरसा बर' नाम दिनबाय ना मामा सिखारबाय नायबायमोन मिनिदो नायलाय सिमाङाव मिनिदो बगमुला दाउ एवनो नागिरदों नै खौरां एरनि लिरो लकेल दाउ एवनोसै आलु हाखाबाय न होजोबगोन ना इखो बिथिंनिफ्राय दाउदै बयल खालामनानै दोनखाबाय दाउदै फ्राय खालामगोन आलु होना दोनखाबाय लोगोफोर बेखौ दाउदैखौ फ्राय खालामबानो जासिगोन आरोना ओमफ्राय बेदरखौ आलुखौ होबानो जाबाय र' बिथिंनि भाजाया जागौमानि आङो नैबे साइडथिं दाउदै फ्राय खालामनानै लाग्रोनोसै बयल खालामना दोननाय दाउदैखौ फ्राय खालामनोसै फाइभ स्टार हटेलनि बायदि होनलायदों मा खालामसै र' Greeted. 3 deep. आं नै भाजा एवबाय थादो दै रानबानो जासिगोन र' इबो भाजायाबो locel daw, alu hangasay. Thằng ra hả nó? Nó thằng xe, sana thằng xe, ra thằng xe, sana thằng xe nữa. Nó thằng xe lê, sana man xe nó. Mama, sana. Cứ thằng xe ra sana. Thằng xe. Thì này để mama. Thằng xe ra hả nó? Nó thằng xe nữa, mama. Thằng xe ra, thằng xe. Thằng xe ra sana thằng xe. Ô mama. Thằng nữ xin wow đó sana này mama sana thằng xin nó abai manai nih relegasinya abai sampai nazayakai papa no thằng chơi ana menabai thằng nữ si sana
Abai mana railaiखाङाखै न' मा उय सना सना मानसि आंनि सना न'